दा माथो खालामनो लोगोफोर गरिब मिस्टा हालेवाबानो मोनजाया माने दैज्लांनि सिजोनाव दैज्लां माने मावनाय समाव मावनांगोन नङा होमबा बेनि थाखायनो दा आंबो नै दिनै माने मोसौजों लोगोसे जोंजों लोगोसे आयंआबो नै दंफायो बोरायबाबो माने बोरायबाबो थाफानानै दं आंबो जोंहा बाबानि दुइसिन 3 नाम्बार माने दादिनि न'आ नैबे आरोना लोगोफोर नायनो हागोन कन्डिसना मोजां माने न'फोरनि स्टाइला मोजां आरोना लोगोफोर जोंनि न' बायदि आरोना दुब्लि बारिनि खाथि आरो नैबे थाबायनाय नुदोंना बे थाबायनायाबो माने जोंहा मादै आरोना बाबानि फंबायनि हिन्जाव दा माइ गायनाया हाजिरा नङा नालाय लोगोफोर माने हाल जांख्लासो बेनिखायनो बेदर जाहोगोन आरोना दा फुरा माइ गायग्रा साननि आं सासे सानै साथाम साब्रै साबा 6 7 8 9 10 11 12 13 जनखानि माइ गायग्राफ्रा लोगोफोर स' हे गाइस वेलकाम बेक टु दा माइ चेनेल नोंथांखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय थालायबाय आरोना दा माने बङाइगावनिफ्राय राङापारा सफैबाय आङो माने सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माने मा होनगोन माइनावपारा एक्सुवेलि माने जायनि न'आव फैदों माने जोंहा बाबानि फंबायफोरनि न'आव फैदों ना माने दादिफोरनि न'आव बिदाफोरनि न'आव आलासि जानो फैदों आरो दा माने दुलबारियाव ओंखाम जानायनिफ्राय बरायनाय थाबाय सिगाङावनो माने दैज्लां बोथोरनि सम माथो दुलबारियावनो ओंखाम जानांगोन माने दुलबारियाव ओंखाम जानायानो मजाखा आरोना लोगोफोर बानलु बाथोनजोंबाबो खहाबखायो जोंनिथिं चिराङाव जोबग्रोबायानो आरोना माने आबाद मावनायफ्रा माइ गायनायफ्रा ओरैजाय एसे दंबावो आदामोनिया राजा दुलबारियाव बानलु बाथोनबाबो खहाबखायोना औ खहाबो डाइनिं टेबोलाव जानायफोरजों दुब्लि बारियाव जानायनि मजायानो आलादाखा जांख्रा दा मुसुरानो 10 थाखा आरोना नै आदाया जाखांबाय दा ओरैबायदि नै ओंखाम जानोसै आरोना आलादाखा आदाया दुलबारियाव ओंखाम जाना मादि मोनदों बरिया दासो आसल आबादारि बायदि मोनदों आसल आबादारि बायदि मोनदों ओमफ्राय गुमियालाय मादि मोनदों दुलबारियाव जानो बानलु बाथोनजों बिराद खहाबथारो ओंखामा दुब्लि बारियाव माने दुलबारियाव ओंखाम जानो आलादा बानलु बाथोनजों खहाबथारो आदालाय मादि नै मोजां जागासिनो बिराद गोथाव जादों दुब्लि बारियाव जाबाथाय खहाबोलै जागोन ओमफ्राय मावदों सेना नै मोसौआ एकदम 10 थाखासो गायसो ओरैबायदि आयंआ मादि मोनदों मोजां ना जोंजों लोगोसे आयंआबो नै दंफायो बोरायबाबो माने बोरायबाबो थाफानानै दं आंबो बोरायबाबो थाफानानै दे जागोन आयं दे आदानि सोंदों ओरैनो दा गरिब मिस्टा माथो होनो लोगोफोर दुलबारियाव माने ओंखाम जानांगौ होख्लायजोब्बाय आं बानलु बाथोनजों ओरै हालौसै ओमफ्राय ओरैजाय गुमै नै बरिया दिनैसो मावनानै ओंखाम जानो साला बियो दाबा बिदि जैनोबो जाफेरनाय रेकर्ड गैया बियो तामाम खहाबो माथो नांगोलखौ दिनैसो नुफ्रावदो जालायबावो नायलाय नङाबा जों गोदो उन्दै उन्दैयाव बिमा बिफाजों मावबा आबाद मावबा बेसेबां बाबथाबोमोन दा ओंखाम जाग्रोमोना गय जानोसै लोगोफोर गया नै बोरै गयालाय मोजां बोरै बेनो दा ना बेखौ ओरैनो नुदों ओमफ्राय सुनिफोरनावलाय आदा ओइ ओंखाम जायागारा गय जाबाय एसेल' दे सुनिया दा लोगोफोरखौ जानोसै आरो आंनिबाथ' ओरैबाबो बे दहाखौ गायनो हाखायो नालाय हानाय बिराद सान्दुं दुंबा ओरैबायदि मोजां नुयो आरोना लोगोफोर माने हाजोखौ बै माइब्रा हाजो ना मा होनो जाय माइनावपारानि मिन्थिगोन आरोना हाजोखौ जा मोजां नुदों बिदिनिफ्राय माने दाबो फुङानो दङ दासो 8टा जादों आरोना लोगोफोर बेनिखायनो फुंखायनो माने दासिमबो साना बारा मोजां बानायाखै मैया अखा हादोंमोन नालाय एसे बेनिखायनो जोमैया माने खब उथियाखै खोमा आरोना ओमफ्राय जोंहा ओंखाम जाखांनानै दसे रेस्ट लादों आयंआ दाबो नै ओंखाम जाखांना आयं ओंखाम जाखांमोना फैथारबाय होनबा ओंखाम जाखांमोना हालेवफैथारबायबो मोसौ बख'यो दा ओरैबायदिनो जै मोजां सावरायगोन ने आयं जै मोजां सावरायगोन दां भिडिअ'आव फुनानै नैबे दैयाव दोनबाय आरोना लोगोफोर माने नैबे थोआबा बै दादि सासेनाव दंनो बेखौ लायगोन फुनानै बेखौ मोसौनो जाहोनोसै जाहैबाय आरोना माने माखासेफोर गोबाव फुबाय फुनाया दा नैबे हालेवनानै जुदुना बेखौनो माने मा गायगोन आरोना दिनै फोजोबजोबनायनि प्लानिं ओरैजाय आनै नैबे ओरैजाय आदा माने नैबे जोंहा माने बाबानि बिनानाव आरोना लोगोफोर आनै ओमफ्राय दादिमोनबो दं माने दादिमोना माने खामानिखौनो मावनो मोनलायलाया मानो होनोबा फिसालाफ्रानो माने गोगोम मावजोबलायना होयो आरोना माने फिसालाफ्रानो
माने दादिफोरनि फिसालाफ्रानो माने ज' मिलायलायनानै गाबोन नोंसिनाव समैया गाबोन आंनाव बिदि आरोना मावलायनाय हेफाजाब होलायलायनाया दा आं राङापारा सफैनाया अलमस्ट साननै जाबाय ओमफ्राय भिडिअ आगारियाबो 5 days बारबाय बेनिखायनो दिनै बिसोरनि मावलायनायखौ नुनानै माने गोसो जानानै भिडिअ लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबेदिनो जोंहा दादि 3 नाम्बारनि न'आ माने बाबानि दुइसिननि माने बाबानि दुइसिननि फंबायनि न'आ बेनो आरोना 3 नाम्बार बाबानि न'आ बाबायानो जायो नालाय लोगोफोर दा दै लांफैदों दै बुंबाय आरोना लोगोफोर बे दैखौ लांफैनोसै दुब्लि बारियाव जोंहा बाबानि दुइसिन 3 नाम्बार माने दादिनि न'आ नैबेनो आरोना लोगोफोर नायनो हागोन कन्डिसना मोजां माने न'फोरनि स्टाइला मोजां आरोना लोगोफोर जोंनि न' बायदि आरोना दुब्लि बारिनि खाथि आरो ओमफ्राय बिसोरना नालेंखर दंलायो ओरैजाय मोजा ओमफ्राय ओरैजाय हालौलायगासिनो ओमफ्राय दैखौ लांगासिनो दा आंबो जोंना दासो नै सासे आदाया ओंखाम ना आदा आन्दायदों दे थाब जादो थाब मावदो नैसो जाबाय नामा एकदम मर्निंआवनो नै ओमफ्राय ओरैजाय जोंहा आदाया दे लागावदो गोरानथार नै दैयानो गैया नै लोगोफोर नैलाय गायनायफ्रा नै बराबर लागायगासिनो बरियानो माथो दैयानो गैया दा अखायानो नांगौ बायदि हायाखै खस्थ' जायोलै ना खस्थ'आथ' खस्थ' जाखागोन दा आंबो हालेवनोसै आरोना लोगोफोर दसे थानानै मा होनदों रोगानोसै आं माइ रोगायाथ' आं हालेवगोनसो बिथिं एसे माबा खालामब्रा माजों बिथिं एसे गोलाव दोन बिथिं एसे गोलाव दोननांगौ ला बिदाजों गामसा गानजानो नागिरदों लोगोफोर गामसा गोख्रै बिखौ आरो हरबावथार आरो हरबाव जाबाय दे जाबाय आन्दो सम गैयालै बाबु दैज्लां बोथोराव एथ' गोबाव गामसा होनायनि ओरैबायदि बिराद बेस्थ' नुवाखै नै हालेवग्राफ्राबो बेनो गोदो ओरै बिदि गाननानै बेखौ सोबदोब्रा मेन जायो सिथोब ओमफ्राय उल्था गाननानै आंखौ बिदि बुरजा जागोन ओमफ्राय गोदाव सोराव बेखौ ओरै माबादोब्रा ओरै माबादो बेखौ माबा आबौसो जाबाय थै जायाखै बे नायलाय उरबक ओरै थाबायब्रा बेखौ बिदि थेबखोदोयाव ओरै माथो जेबो जायाखैलै आं दे हाल' होखावथार एकदम फुरा ओरै नै 6था मोसौ ओइजों मानै ओमफ्राय आयं मासे लागायनाय ओरैजाय आयं ओइयाव ओमफ्राय ब्रादार सासे बेबो हालेवगासिनो एकदम ओमफ्राय ओरैजाय गायजोब्बाय नै बहाय थानाय गासिबो बाजै गोजा आरोना ओमफ्राय आनै नैबे लागावगासिनो ओमफ्राय ओरैजाय फंबाय सासे होगासिनो माइ रोगानाया हालेवनाया निफाला ओमफ्राय लेजेर लागोन ब्रादार मोना माने हालेवगासिनो दाबो ओरैजाय नै नायनो हागोन ओरैजाय सानै ओमफ्राय ओइजों आयंआ हारसिं होख्लायगासिनो आरोना ओमफ्राय ओरैजाय बाजै मोना माइ गायगासिनो ओमफ्राय ओरैजाय बाजैयानो बेबो बाजै सासे ओमफ्राय नैबे माने दै गैया नालाय दुब्लियाव बारा नैबे मोनसे आलि खनायाव बेनिखायनो दै बदलायदो आरोना लोगोफोरा केमेरामेनथ' रावबो गैखाया नङा होनबा बेनिखायनो हारसिं मावनांगोन हारसिं माबानांगोन र' दै बदलायनानै ना ओरैजाय नै दैयानो माबायदि दंबावो माने दसेनो रानो आरो हा सारनि र' सौजानो नागिरबाय मोसौआ सौजानो नागिरखायो माइरैबो हालेवनो नागिरबाय आं माबा सौनोसो नागिरबाय एक्सुवेलि आंखौ सिनाया ना गुबुनखौ सिनाया जाखो एक्चुअली मैं गुवाहाटी पर आई ना यार मानो बेला कुनो बय बय नखरे কি বস্তু गुरखा काले গুটকা কালে কি হয় मानो बेला है के मनो के पर হয় ও এনেকে
लेक्सार दिसे ना हालखि दिसे ओरैबायदि लेक्सार मारि माने हालेवखायो जाहैदों आरो ना माने खाट्राखानै ओरैजायबो आदाया हारसिं आयंआबो ओरैजाय हारसिं गासिनि लोगोफोर ओमफ्राय ओरैजाय माइ गायगासिनो हालेवना जाग्रा नङालै नों खेला हा मोसौआ गियो नामा मोसौआबो ओरैजाय मासे दं आरो नैबावबो मासे दं नैबावबो मासे दं आरो ना माने आरो मासे दंबावोमोन ना लोगोफोर गासै 10ता नङा होमबा दा मोसौ जरासेखौ रेस्ट दोनबाय आरो ना माने मोसौआ बारा मोजां नङामोन माने लेंग्रामोन आरो दा गासैबो रेस्ट थाजोब्बाय जोङो हालेवग्राफ्रा नै ओरैजायबो आदामोन दं दै लोंगासिनो ओमफ्राय ओरैजाय नै दलद थाथ'लागासिनो गथ'फ्रा गेलेगासिनो ओरैजाय नै ओमफ्राय बेनो अलसिया दै बेनो अलसिया गावनो अलसिया आंखौ दा नै मा होनदों हाब्रुआ गोथौ गोथौ हाबथारदों दा माथो खालामनो लोगोफोर गरिबनि फिसा हालेवाबानो मोनजाया माने दैज्लांनि सिजोनाव दैज्लां माने मावनाय समाव मावनांगोन नङा होमबा बेनि थाखायनो दा आंबो नै दिनै माने मोसौजों लोगोसे मानसि माने मोसौजों थिखि मोसौआबो माने मानसि थिखि जेरै बेफोरबायदि जानांगोन आरो ना मोसौखौ जों जानो हागौ माने जेबो रोङा मोसौसो बियो जुनारसो थाङो आरो ना खिन्थु मोसौआसो बेसे खस्थ' खालामनानै जाखायो बेखौ बुजियाना बेनिखायनो दा आबादनि सिजोनाव आबाद मावबाय आरो ना ओंखायनो जोबोर खस्थ' मावबाय जेब्ला मोनथारनांगोन ना आबादखौ ना दा औ नंगौ खस्थ'जों लोगोसे नै माबायदि माने मोसौफ्राबो बेसे खस्थ' खालामफागासिनो लोगोफोर दा गुमै जों गरिबनि फिसालाय बे नांगोलजों हालेवनो उफाय गैयाना उफाय गैया माथो खालामनो गोरिबनि फिसाहा नांगोलजों जों मावना जायाबानो गैया बेफोर गंसे जों लानो हाया उफाय गैया मोसौ हालिसे लादों बे मोसौजों जों मावना जायाबा उफाय गैथारा मा खालामनो बैलाय माने माहाजोनफ्रा माने ट्रेक्टर दं ना मालाय ट्रेक्टर दं मा दं जानो मोसौजों एवाबानो जों मोनजाया बिदि आरो ना जाय माने माहाजोन माने बे सोरबा सोरबा बे गेजेर खन्द' बे गामियावबो माने सोरबा सोरबा माहाजोन दं आरो ना ने ट्रेक्टर गोनां ना बहुद दङ नाथाय जों माने दासिमबो जों ट्रेक्टर लानो बिदि उफाय गैथारा बोसोर बैसागो गुमै बिदि बोसोराव जों मोसौजों मावनानै जाबाय थायो नांगोलजोंनो नांगोलजोंनो दासिमबो नांगोल इज बेस्ट आरो ना नांगोलानो मोजां जों हाग्रा गानो मोनो उफाय गैया गोदोनिफ्रायनो सानबा खामायाबो फिसाफ्रा रोंखाया गोदो बिफाफ्रानो माने नांगोलजोंनो हालेवनो जाबाय नालाय ने जानाय जों बिनि बिफानि जों गियानखौ लानांबाय माने नुबोनायखौनो सालुंलायबाय आरो ना लोगोफोर नाङालै ओरैबायदि नै माइ गायनायफ्रा जायाफ्रा मा आंनिखौ होनदों आरो नै माने खोमोन गोजा होननानै माने गामसा लेंथि थुनो रोङिनि आंखौ डेन्जार रायदोंमोन आरो दहाय बिदाजोंसो गानजादोंमोन नालाय आं ओमफ्राय बिदि गानबा माने गाज्रि नुयो आंखौ नै लोगोफोर ओरैबायदि डेन्जार खोमोन ब्रेव ब्रेव गोजा ओमफ्राय बिखायावबो नोगोर बुरजा दं बेखौ बुंबाय आङो खोमोन ब्रेव ब्रेव गोजा होननानै बिबाजैफ्रा एकदम जावबावबाय आंखौ माने बिदासो गानहोदों आंखौ दायो आदा हान्जाया थेबना होदोंमोन ओमफ्राय रोङिनि ओमफ्राय आं हारसिं बानायबाय ओमफ्राय नै ओइ लामानिफ्राय गायबाय दा नैसियाव मोनफैबाय आरो ना फुंनि 6:30 माने मावबोदों ओरैबायदि दासो ओमफ्राय माबा जादों आरो ना लोगोफोर 9ता ओमफ्राय नै ओरैजाय दंबावो ओमफ्राय दब्लायथामसो गैलानो मेथाइ जानोसै लाबोखाबायथ' थान्दा लाबोखाबाय फुरा माइ गायग्रा साननि आं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 जोनखानि माइ गायग्राफ्रा लोगोफोर ओरैबायदि माइयानो गायथारबाय नै हा दारि गैयिफोरखौ दारि लागायना लादो होमबा नै ओरैबायदि नैबे आनै दा नैबाव माइ गायनाय नुदोंना नोंथांमोना माने नैबाव थानाया गासिबो मानाय नङा आरोना न'निनो गोजाखा माने बाबानि फंबायफोरनि हिन्जावफोर गोजा माखासे आरो माखासे बाजैफोर जानाय गोजा आरोना माने आदाफोरनि हिन्जाव माने वाइफ ओमफ्राय मादै माखासे ओमफ्राय फिसाजोफोरबो दंफायो गासै जोंहा टटेलि होनोबा चिराङाव बारा जाथि खुरमा गैया ओरै राङापारायाव गोदो हा गोदान लाफैदोंमोन जोंहा बाबानि फंबायफ्रा खिन्थु जोंहा बाबामोना ओरैल' थाबोदों आरोना गासिबो ओरैजाय फैजोबदों बाबानि बिदा ओमफ्राय फंबायफ्रा फैजोबदों जोंहाल' खालि ओरैजाय दंहैयो
गासै 11 जन बिदा फंबाय नैबे थाबायनाय नुदोंना बे थाबायनायाबो माने जोंहा मादै आरोना बाबानि फंबायनि हिन्जाव दा माइ गायनाया हाजिरा नङा नालाय लोगोफोर माने हाल जांख्लासो बेनिखायनो बेदर जाहोगोन आरोना बेनि थाखायनो बेदर सुनो फैदों फुख्रियाव बहाय दै गुदुङाव बानायाबा मादै जाजोब बेदर सुनो फैबाय आरो नैबाव दंबावो ओमफ्राय ओइथिं हालेवबावबाय एसे दब्लाय दंबावोमोन हाजोखौ नुदोंना नुहुराखै बोरै हाजोआलाय ओइलाय सान ओंखारबोबाय नालाय लोगोफोर एसे मोजां नुबाय आरो हाजोआ जा मोजांखा ओइनिफ्रायसो मोजां नुयो मादै मोनफाय थानायनिफ्राय दहायनिफ्राय देखायनो बावदां जाबाय सारायखौ लानोसै आं सारायखौ हमनो होमबा लाबोदो सारायखौ थ' आं बैखौ दै खावखांनो रुदोंमोन नामा रुदोंमोन